खुलुमबाय गिबियावनो गोदानथामखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो थांगासिनो दं दा बिनि बागैनो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा जोंहा सेप्तेम्बर मासआ हाबसिगोनानो दा बेनिखायनो सेप्तेम्बरनि मा खालारहालागै नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि 1250 फैसाखौ मोननो थांगासिनो दं दा बेखौनो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो जोंहा नैबे अरुणोदय स्किमनि थाखाय अरुणोदयनि सारथिफोर जोंहा एपइन्टमेन्ट खालामनायाबो जाबाय दा बेनिखायनो नोंथांमोना जुदि अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हायाखैबा फर एग्जाम्पल जायफोर नोंथांमोना 1100 फैसाखौ नैबे आगस्टनि 1 थारिखआव जायफोर नोंथांमोना मोननो हायाखै दा नोंथांमोना नैबे अरुणोदयनि सारथि बिथांमोननिसिम थांनानै कमप्लेन हैनो हागोन आरो नोंथांमोना खामानिखौ मावनानै लाहैनो हागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन नैबे 1100 फैसाखौ नोंथांमोनाबो मोननो हागोन आरो बेजों लोगोसेनो नैबे सेप्तेम्बर मासाव सोबा जायफोर नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव जेनेबा अरुणोदय स्किमनि फैसाया हाबाबा नोंथांमोनाबो माने अरुणोदयनि सारथि बिथांमोननिसिम थांनानै खामानिखौ मावहैनो हागोन आरो बेजों लोगोसेनो गोबां नोंथांमोना खामानिखौनो अरुणोदयनि सारथि बिथांमोननिसिम थांनानै मावहैनानै लानो हागोन जेरै आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनाय इकेवाइसि होनाय बायदि बायदि दा बेफोरनि बागै आं डिटेल्सै खोन्थाहरजोबगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना गोदान एप्लाइखौ खालामनो हागोन ना हाया अरुणोदयनि सारथि बिथांनिसिम थांनानै दा बेखौबा नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना गोनांथार माखासे आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो थांगासिनो दा बेनि बागैनो आं खोन्थाहरनोसै नोंथांमोना नैबे अरुणोदयनि 1250 फैसाखौ सेप्तेम्बरनि गिबि सप्तायाव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ माने ओरैनोथ' नोंथांमोना सेप्तेम्बरनि 1 थारिखआव मोननांगौ नङा होमबा नोंथांमोना मानो होनोबा आगस्टनि 1 थारिखआवनो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हानाय जादोंमोन दा बेनिखायनो सेप्तेम्बरनि 1 थारिखआवथ' नोंथांमोना ओरैनो नेम बादियैबाथ' मोननांगौ 1250 फैसाखौ नाथायबा मोनसे खोथा नोंथांमोना मोननो हायाबो जानो हागौ मानो होनोबा सिगाङाव नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ जेब्लायबो मार्चनि 10 थारिखआवसो मोननो हानाय जायोमोन बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम दायो बे टाइमलाइनखौ होनाय जाखाबाय आरो सेप्तेम्बरनि 1 थारिखनिफ्राय लानानै सेप्तेम्बरनि 10 थारिखनि बिथोराव नोंथांमोना मोननो हागोन आरो जुदि सिगांनि बादि आगस्टनि 1 थारिखआव सोनाय बादि सोयोबाथ' सेप्तेम्बरनि 1 थारिखआवनो नोंथांमोना मोननो थांगासिनो दं दा बेनिखायनो जोंहा दिनै 19 थारिख जाबाय आगस्टनि बारा गोबाव सम गैला दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननिया फैसा हाबाखै नैबे 1100 फैसाया गोख्रैनो खामानिखौ मावनानै लाखादो नङाबा एबारावबो नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय नङा जुदि नोंथांमोना खामानिखौ मावनानै लायाबा दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम मोजां डिटेल्स बेखौबो खोन्थाहरनो सानबाय नैबे अरुणोदयनि सारथि बिथांमोननिसिम नोंथांमोना थांनानै मा खामानिखौ मावनानै लाहैनो हागोन बिनि बागै दा नोंथांमोना नायनो हागोन नै बे अरुणोदयनि सारथि दा बिथांमोननिसिम नोंथांमोना थांनानै बिनिफ्रायसो नोंथांमोना जायफोर माने अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोना गोबां माने धोरोमनि नोंथांमोना माबाखौ कमप्लेनखौ हैनो हागोन जाहैबाय जेरै नोंनि बे बेंक एकाउन्टआव जुदि अरुणोदय स्किमनि फैसाया हाबाबा दा बेखौबो नोंथांमोना थांनानै अरुणोदयनि सारथि बिथांमोननिसिम थांनानै नोंथांमोना कमप्लेनखौ हैनो हागोन आरो बिथांमोनानो नोंनि बे खामानिखौ मावनानै होगोन बे नङा जे नोङो कमप्लेनल' हैनो हागोन खामानिया जेबो जानाय नङा बेबादि नङा नोङो बे अरुणोदयनि सारथि बिथांमोनजों लोगो हमहैनानै नोङो बेखौ बुंहैबानो जाबाय आङो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हायाखै बे मासनिखौ सिगाङावथ' आं मोनबाय थादोंमोन बेबायदि होननानै बुंबानो जाबाय अब्लानो बिथांमोना खामानिखौ मावना होगोन आरो डकुमेन्टस बायदिसिना माखासे बिगोन नोंथांमोना बेखौ होबोनांगोन दा बेजों लोगोसेनो नोंथांमोना आधारखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनाय दा बिनि बागैबो नोंथांमोनखौ माने मदद खालामगोन जाहैबाय गोबांनिया नोंथांमोना बेंकआव थांबाबो आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक जाया मानो होनोबा नोंनि बे बेंक एकाउन्टआ सिगां बेलेग एकाउन्टजों लिंक थाखानाय दा बिनि थाखायनो नोंनि बे बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक जाया दा बेवहायबो जोंहा गोबांनियानो प्रब्लेम जायो आरो दा बेनिखायनो नैबे जेब्ला नोङो एप्लाइ खालामदोंमोन अरुणोदय स्किमनि थाखाय दा बे एप्लाइ खालामनाय समाव जाय बेंक एकाउन्टखौ नोङो होदोंमोन दा बेसो नोंनिया लिंक थानांगोन नङा होमबा दा बे बेंक एकाउन्टआ लिंक थानायावसो नोंनि बे फैसाखौ सोना हरनाय जागोन दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम बेहायबो मदद खालामगोन जाहैबाय आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनायनि सायावबो बिथांमोना नोंथांमोनखौ मदद खालामगोन दा बेजों लोगोसेनो बेंक एकाउन्टनि केवाइसिबो नोंथांमोना होनांगौ जायो दा बे केवाइसि होयिनि थाखायबो गोबांनियानो नोंथांमोननिया फैसाया हाबा एकाउन्टआव
दा बेवहायबो नोंथांमोनखौ माने मदद खालामगोन जाहैबाय नैबे अरुनदयनि सारथि बिथांमोना। दा बेनिखायनो KYC होनांगौआनो जा बायदि रोखोमनि प्रब्लेम जायोबा अरुनदयनि सारथि बिथांमोननिसिमल' थांनानै नोंथांमोना मदद लाहैबानो जाबाय। दा बेनिफ्राय नोंथांमोनाथ' बेखौ बयबो मिथिखागौआनोसै नैबे अरुनदय स्किमनि फैसाखौ दायो आधारजों लिंक थानाय बेंक एकाउन्टआवसो सोनाय जायो। दा बेवहायबो जोंहा माखासे गोबां प्रब्लेम जायो नङा होमबा? दा बिनि बागैबो नोंथांमोना मदद लाहैनो हागोन जाहैबाय अरुनदयनि सारथि बिथांमोननिसिम। दा बेजों लोगोसेनो नोंनिया नाम मिस्टेक जानायनि थाखाय माबा आपडेट खालामनांगौनि थाखाय बायदि जाहोननि थाखाय नोङो जुदि अरुनदय स्किमनि फैसाखौ दायो मोननो हालाबा दा बेफोरबायदियावबो नोंथांमोनखौ माने मदद खालामगोन जाहैबाय नैबे अरुनदयनि सारथि बिथांमोनानो। माने मदद खालामगोन माने मावनानै होगोन आरो नोंथांमोना बेखौ बुजिना लाबानो जाबाय। अरुनदय स्किमनि नोंनि बे डिटेल्स होनायाव गोरोन्थि जादोंमोनबा दा बेखौ कारेक्सन खालामनाय, गेबें खालामनाय, आपडेट खालामनाय, दा बेफोर गासिबो खामानिखौ नोंथांमोना नैबे अरुनदय सारथि बिथांनि जोहै नोंथांमोना मावनानै लानो हागोन। दा बेजों लोगोसेनो बिथांमोना गोबां भेरिफिकेसन बायदिसिनायावबो एवारनेस बायदिसिना प्रग्राम खालामनाय बिथांमोना बेहायबो मदद खालामगोन जाहैबाय अरुनदयनि सारथि बिथांमोना। दा बिनिफ्राय आरोबाव जोंहा बेहाय माखासे डिटेल्स होनानै दोनदों, नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। गोबांथार बेहाय माबा रलखौ होनानै दोनदों। दा बेवहाय नोंथांमोना नुदों जानो हागौ दा नैबे अरुनदय स्किमनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा जाहैबाय नैबे अरुनदयनि सारथि बिथांमोनखौ लोगो हमनानै। नोंथांमोना नुखादों जानो हागौ नै जोंहा बेहाय लिरना होनाय दंखायो नोंथांमोना माने अरुनदयनि सारथि बिथांमोननिसिम थांनानै अरुनदय स्किमनि थाखाय गोदान नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङानो। अब्ला नोंथांमोना दायो मिथिना मोननो हाबाय नैबे अरुनदय स्किमनि जोंहा दायो एप्लाइ खालामनाया जाथ'वाखै। मानो होनोबा अरुनदयनि सारथि एपइन्टमेन्ट खालामनायाथ' जोंहा जाबायनोसै नङा होमबा? चिरां डिस्ट्रिक्टनियाबो जाबाय। दा बिनिफ्राय जरहाट बायदि बायदि डिस्ट्रिक्टनिया जोंहा लासै लासैनो जालांगासिनो दङ। दा बेवहाय जोंहा गाइडलाइन्सआव होनाय बायदिबा माने अरुनदयनि सारथि बिथांमोना गोदान एप्लिकेसन जेबो लानो हानाय नङा आरो बेजों लोगोसेनो रावखौबो बिथांमोना माने बेनिफिसियेल लिस्टआव सोसननोबो हानाय नङा होननानै जोंहा बेहाय लिरनानै होनाय दंखायो। जुदि फाइनान्स डिपार्टमेन्टआ अर्डार होबादों बेलेग खोथा आरो, नाथायबा ओरैनोबा बेबादि हाया जाहैबाय। गोदान एप्लाइनि बेबायदि एप्लिकेसनबो लानो हानाय नङा। बिनिफ्राय बेनिफिसियारिखौबो बिथांमोना माने इनक्लुजनबो बिथांमोना खालामनो हानाय नङा होननानै जोंहा बेहाय लिरना होनाय दङ। दा बिनिखायनो जायफोर नोंथांमोना अरुनदय स्किमनि थाखाय गोदान एप्लाइ खालामनो होननानै नेनानै दङमोन, दा नोंथांमोना आरोबाव एसे गोबाव नेबावनो नांसै होननानै बेखौ बुंनो नांगोन। ओरैनोथ' जोंनि आसामनिनो फाइनान्स मिनिस्टार जयन्त मल्ला बरुवा बिथाङा बुंदोंमोन अरुनदयनि सारथि बिथांमोनखौ लोगो हमहैनानै एप्लाइखौ खालामनो हागोन बेबायदि बुंदोंमोन। नाथायबा गाइडलाइन्सआव होनाय बायदिबा बेहाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामहैनो हानाय नङा। नाथायबा नोंथांमोना बे गाइडलाइन्सआव होनायखौनो मानिनांगोन। बे गाइडलाइन्सआव जा बुंदों जे नोंथांमोना अरुनदयनि सारथि बिथांमोननिसिम थांनानै एप्लाइ खालामहैनो हानाय नङा। दा बेखौ गाइडलाइन्सखौ मानिना नोंथांमोना बयबो लाबानो जाबाय आरो नोंथांमोना दायो एप्लाइखौ खालामनो हाथ'वा। दा बिनिफ्राय गोबां आरो बे माखासे रल होनाय दं, नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। आरो बेजों लोगोसेनो नैबे अरुनदयनि सारथि बिथांमोना नोंनि बे एप्लिकेसनखौबो बिथांमोना रिजेक्ट खालामनो मोननाय नङा एबा सोरखौबा बेनिफिसियेल लिस्टआव सोसननांगौ होननानै बिथांमोना रेकमेन्डेसनबो खालामनो मोननाय नङा होननानै बेखौ जोंहा गाइडलाइन्सआव होनाय दङ। बे जाहैबाय माबानि अरुनदयनि सारथि बिथांमोननि माखासे बे माबा जाहैबाय आरो बे गाइडलाइन्स जाहैबाय बिथांमोननि थाखाय। दा बेनिखायनो अरुनदयनि सारथि बिथांमोनखौ थांना नोंथांमोना बुंहैनो हानाय नङा जे नोंनि बे एप्लिकेसनखौ एप्रुभ खालाम एबा आंखौबो बेनिफिसियेल लिस्टआव सो, आंनोबो अरुनदय स्किमखौ एप्लाइ खालामना हो, बेबादि होनानै नोंथांमोना बेहाय माने खामानिखौ मावहैनो हानाय नङा जाहैबाय अरुनदयनि सारथि बिथांमोनखौ लोगो हमहैनानै। दा बेखौबो नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय दायो। दा बिनिखायनो नोंथांमोना दायो जायफोर एप्लाइ खालामनो सानदों गोदानै, नोंथांमोना एसे नेबावनो नांसिगोन। आं बेखौ सानदों आरो देग्लाय बोसोरावथ' एप्लाइथ' जाखागोनानोखा। दा अब्लाबो एसे नेबावनो नांसिगोन, माब्ला जागोन बेनि जेबो खबर गैया। मिनिस्टार बिथाङा बुंदोंमोन सिगाङाव जे नैबे अरुनदयनि सारथि बिथांमोनखौ लोगो हमनानै एप्लाइखौ खालामनो हागोन होननानै। नाथायबा दायो जोंहा गाइडलाइन्सआ ओंखारना फैबाय, नोंथांमोना हानाय नङा। दा बेखौ नोजोर बोयोबा जोंहा गोदान एप्लाइआ एसे उनावसो जानो थांगासिनो दङ। दा बेखिनि आपडेटखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय। नैबे अरुनदय स्किमनि 1200 पन्सास फैसाखौ नोंथांमोना सेप्तेम्बरनि गिबि सप्तायावनो मोननो थांगासिनो दं, आं बेखौबो खोन्थाहरनाय जाबाय। दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना 1100 फैसाखौ आगष्टनि 1 थारिखआव मोनाखैबा ब्लक अफिसाव नोंथांमोना लोगो मोनगोन नङा होमबा नैबे अरुनदयनि सारथि बिथांमोनखौ। दा बेजों लोगोसेनो डिसि अफिसावबो जोंहा सासे सारथिया थागोन। दा बेनिखायनो नोंनि गोसो आरो बहा थांनानै नोंथांमोना खामानिखौ मावनानै लायो। दा बेखौ गोख्रैनो मावनानै लालायोबा जायफोर 1100 फैसाखौ मोनाखै नोंथांमोना निस्सय 1100 फैसाखौबो मोननो हागोन। आरो बेजों लोगोसेनो जा जोंनि नैबे सेप्तेम्बरनि गिबि सप्तायाव सोनो थांगासिनो दङ बा 1250 फैसा, दा बेखौबो नोंथांमोना मोननो हागोन। दा बेनिखायनो खामानिफोरखौ नोंथांमोना गोख्रैनो मावलायना लागोनखौ आं दायो आसाखौ खालामनाय जाबाय। दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम दानिया बेखिनि आं बेखौ खोन्थाहरनाय जाबाय।
नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफ्रानो नैबे अरुणोदयनि सारथि बिथांमोननि बागै मोजाङै मिथिना मोननो हायो। दा बेखिनियानोमोन, गोजोन्थों।